मोनसे गोजोनथाव खौरां भुटान आरो इन्डिया लोगोआरि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। भुटान आरो इन्डियाजों मोजां लोगोआरि सोमोन्दो लाखिनायनि थांखिजों थांनाय सानाव चिरां जिल्ला थुक्राझार बिबिसि आरो भारतनि साखाथियाव थानाय भुटान हादरनि गेलेफु नोगोरमानि साखाथियाव थानाय टुपटेन सिउकरटां गेलेफु फुटबल ग्राउन्ड गेवलां गेलेग्रा फोथाराव थुक्राझार बिबिसि इभेनेजार इउनाइटेड जोलुर हानजा आरो गेलेफु भुटान सहरनि जिएमसि जोलुर हानजाजों थांनाय मैया लोगोआरि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव आलासि महरै बिटिआरनि एम दावबायसा बर', इएम रेवरिया नार्जिहारि, एमसिएलए अमर बसुमतारी, बिबिसिनि आफादगिरि एनएस बसुमतारी, भुटाननि दासुं सिरिं वादां, बिफानि नेहाथारि दावा पेन्जर बिथांमोना जथाय बाहागो लायो। आरो बे बादायलायनायखौ भुटान सहरमानि टुपटेन सिउकरटां गेलेफुनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादोंमोन। लोगोसे मोननै हानजानि गेजेराव नारा नाथा बादायलायनायनि उनाव सिटी एफसीखौ 2 गलाव फेजेननानै इभेनेजार इउनाइटेड क्लाबा देरहासार जायो। मैसेज क्या देगा? इंडिया का जो रिश्ता है भूटान से, इंडिया दिल्ली से शुरू नहीं होता है। हमारा नेबर बोडोलैंड से शुरू होता है। हमारा फर्स्ट नेबर है बोडोस। ये जो आज का फुटबॉल का जो सेशन हुआ, ये ना सोचो ये फर्स्ट टाइम है। 30 वर्ष का आगे भी था, 40 वर्ष का आगे भी था, 10 वर्ष का आगे भी था, और आज हुआ और भी होगा। क्यों? हम लोग खाली सिमना ने छूटा रहा है, मगर हम लोग एक ही है। उसको मैच बनाने का, खेलने का मकसद क्या, मेन मकसद वही है, आप लोग यहाँ आओ, गेलेफू देखो, भूटान क्या हो रहा है, क्या कर रहा है। अभी गेलेफू माइंडफुलनेस सिटी का आप लोग सुना होगा। ये गेलेफू 25 वर्ष में बहुत ब्यूटीफुल होने वाला है। ज़्यादा फॉरेस्ट आएगा, ज़्यादा लेक आएगा, ज़्यादा पार्क आएगा, बिल्डिंग कम होगा, इस तरह का एलिफेंट होगा, डियर होगा, पीकॉक्स होगा। इस तरह का माइंडफुल सिटी हमारा मौसूफ सरकार महाराज धीरज बनाना चाहता है। तो अब बोडोलैंड हमारा सामने है, तो देख लेगा क्या होगा। और मकसद है बहुत बड़ा, आप लोग शांतिपूर्ण से बैठना पड़ेगा। आप लोग शांति होने से हम लोग भी अच्छा होगा, और बोडो वीक होने से गोंगर भी वीक होगा। बोडो स्ट्रांग होने से गोंगर भी बहुत स्ट्रांग होगा। तो ये मद्देनजर रख के हम लोग ने ये फुटबॉल का आने वाले समय में कुछ ऐसा प्लानिंग कर रखा है कि हाँ, फिर भी हम लोग जाके खेलने, वो लोग बुला रहा है जाके। ये तो एक फुटबॉल है, और फिर भी कल्चरल प्रोग्राम करेगा, इकोनॉमिक प्रोग्राम करेगा, सोशो इकोनॉमी करेगा, बहुत कुछ करेगा। कैसा लगा? बहुत अच्छा लगा। खाली टेम्परेचर बहुत हाई था, बहुत हाई था। हमने ऐसे कभी एक्सपीरियंस नहीं किया कि इतना 36 बहुत था हमको। ये आई फेल्ट वेरी अपसेट दैट फॉर माई गेस्ट इट वॉज अनबेरेबल हीट। सो इसीलिए वी हैव टू डेफर द टाइमिंग ऑफ गेम। थैंक यू वेरी मच, ऑल द बेस्ट। गोजोनथाव बाथ्रा, भुटाना जोंनि उसुं सेरनि हादोर, उदां राष्ट्र। बेवहाय जोंनि चिरांनिफ्राय मोनसे फुटबल टीम आरो भुटाननि मोनसे टीम फ्रेन्डशिप मेच खालामदों, गेलेफैदों। बियो जोंनि उसुं सेरनि हादोरजों मोजां सोमोन्दो खालामनायनि बियो मोनसे राहा। ओरैबो जोङो गोदोनिफ्रायनो भुटानजों मोजां सोमोन्दो दङ, आरो दाबो बे सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनो थाखाय भुटाननि गेलेगिरिजों बे फ्रेन्डशिप मेच खालामदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जाय जोंहा बिबिसिनि जाय एस'सियेसन बिथांमोना बे टीमखौ अर्गानाइज खालामदों, बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासियो। गेलेनायखौ नायनानै नोंथाङा माबायदि मोनदों? गेलेनाया जोबोद मोजां। गोबाङानो हयथ' मालाबा भुटानखौ आन्डार एस्टिमेट खालामनो हागौ, बेवहाय मोजां गेलेगिरि गैया होनना। नाथाय मोजां गेलेगिरि बहायबो दङ, कन्टेस्ट जागासिनो दं। बिथांमोना स्पर्ट्स स्पिडआव डेभेलप जानाय मोनसे कान्ट्रि। आरो नैबे गेलेमफुआथ' बिथांमोना मेगा सिटि बानायगासिनो दङ। बेवहाय गासिबो दङ, एयारपर्टबो दङ। दान मोनथाम मोनब्रैसो सिगाङावहाय बिथांमोना ICCIनि दारै बाहाय इन्टारनेसनेल क्रिकेट स्टेडियामबो बानायबाय, आरो फुटबल ग्राउन्डबो बिथांमोना बानायगासिनो दङ। थ' बिथांमोननि गेलेनायाबो डेभेलप जाबाय। बड'लेण्ड टीमा जे दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय माबायदि साखाफारा जादों? बड'लेण्ड एफसिआ जोंहा नैबे दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय इनभाइटेसन मोननाया बियो नैथि खेब। 132
बेबो जोंनि उन जादोंमोन मोनसे इभेन्टआ बेयावबो जोङो बड'लेण्ड एफसि हिसाबै गेलेनो खाबु मोन्दोंमोन आरो नैबे 133 बे इभेन्टआवबो बड'लेण्ड एफसिआ इनभाइटेसन मोन्दों बे हिसाबै जोङो एबारनि जोंनि बड'लेण्ड एफसिनि जि टिम बेखौ जोङो जोबोद मोजां बानायदों मोजां कचारनि दारै बिथांमोनखौ फोरोंनाय जादों आरो आसा खालामदों एबारनि बादायलायनायाव जोंनि टिमा चेम्पियन जानो हायाबाबो अन्तत सेमि फाइनालसिम सहैनायनि मोनसे आसाखौ जों खालामनो हायो। जोंनि बे टिमा बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि सिङाव थानाय मोनसे इउथ कमिटि जोंहा दङ। जोंहा बेनि गेजेरावनो मोनसे फुटबल टिम मोनसे दङ। जोंनि बे फुटबल क्लाबनि नामा एबेनेजार इउनाइटेड फुटबल क्लाब। बे टिमखौ लानानै जोङो दिनै भुटानाव थानाय गेलेफु माइन्डफुलनेस सिटि बिथांमोननि मोनसे बे टिमजों जोङो फ्रेन्डलि मेट्च गेलेनो फैदों। गेलेगासिनो दङ दा जोंनि टिमा गेलेगासिनो दं दासिमावहाय 1-0 जाबाय। माने बे गेलेफु माइन्डफुल सिटिया गरसे देरहानानै दं। खेलाया दा सेकेन्ड हाफ स्टार्ट जाबाय। जों गेलेनायनि थांखिया जोंना बेनो बे जोंनि खाथिसिनाव थानाय मोनसे देश जोंनि नेइबार कान्ट्रि ओमफ्राय बिथांमोनजों जोङो मोजां फ्रेन्डशिप मेनटेन खालामबाय थानो थाखाय जों गोसो जायो। ओमफ्राय जोङो माबोरैहाय बिसोरजों मोजां गोरोबलायनायखौ लाखिनो हागोन बेखौ हास्थायनानै बे टिमजों जों फ्रेन्डलि मेट्च गेलेनानै बेखौ लुखांलांनो जों जुजिदों। ओमफ्राय बिथांमोना जोंखौ बिराद मोजाङै बरायबाय। जोंजों लोगोसे जोंनि दिग्निटारिसफोर जों लानानै फैदोंमोन गेलेग्राखौ मोजां मोनग्रा। ओमफ्राय बिथांमोनाबो ओरैबायदि स' एक्साइटेड जोंखौहाय बिथांमोननि भुटाननि फर्मार प्राइम मिनिस्टार डक्टर ल'डे बिथाङानो जोंखौ बे टिमाव फिल्डआव नेनानै दंमोन। बिथाङानो जोंखौ रिसिभ खालामदों बरायदों। बिथांमोननि बेबायदि बरायनाय अननाय होनायाव जों बिराद रंजाबाय। रियेलि बिथांमोनाबो जों जेरै लुबैयो फ्रेन्डशिपखौ बिथांमोनाबो जोंजों लोगोसे फ्रेन्डशिपखौ लाखिनो जोबोद गोसो बेखौ बिथांमोना फकास खालामदों। ओमफ्राय जों फैनाय साफ्रोमबो जोंनि डेलिगेट्स हान्जाखौ जों 100निबो बारा जोङो आसाम हादरनिफ्राय बिटिसिनिफ्राय जों फैदों। बयखौबो जोंखौ बिराद मोजाङै अननाय होनो नाजावबाय। साहा फानानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जोंखौ गावसोरनि अननायखौ दिन्थिबाय। जोंनि फैनाय मानसिफ्रा जोबोद गोजोनदों। ओमफ्राय जों सानदों फैगौ दिनफ्रा साबसिनै मोजां मोनलायनाय आरो अनलायनाय ओमफ्राय जोंनि बे बर्डार एरियायावहाय गोजोन थासारि लुखांनायावहाय बियो मदद खालामगोन साबसिन जालांगोन जोंनि लोगो लालायनाया फ्रेन्डशिपआ बेबायदि जों मिजिंथिदों। उनावहाय जों गेलेबावगोन। ओमफ्राय जों दिनै बे जोंना सुरुवात प्रथम जोंनि बे टिमजों जोङो फरेन कान्ट्रिसनि बिदि मोनसे टिमजों जोङो बासिनानै गेलेफु फिल्डआव गेलेबाय। उनावहालागै जोंनि बे टिमा आसामनि गुबुन गुबुन गोख्रों टिमजों गेलेगोन। ओमफ्राय जों बिसोरनि खेलाखौ जों फोसाबगोन आरो भुटानजोंबो जोंहा रिटार्न गेम दङ। जोङो डेट फिक्स खालामलायनानै बिथांमोननि बे टिमानो जोंनि थुक्राझाराव थांनानै गेलेहैगोन। जोङो सानदों बेवहाय जोंनि मानसिफ्रा बयबो फुटबलखौ मोजां मोनो। गोबां बेबायदि फुटबल नायग्राफोर जों लिंहरगोन। ओमफ्राय जोङो बे रिटार्न गेमखौ खालामगोन। बेनि उनावबो बिथांमोना होनदों जों भुटाननि गुबुन गुबुन थावनियावबो जोंनि बे टिमखौ लांगोन गुबुन गुबुन टिमजों गेलेहोगोन। बे खेलाया दिनैल' ना आरो बे गेमा फार्स्ट गेम ओमफ्राय जोङो रिटार्न गेम गेलेगोन। रिटार्न गेमखौ जोङो बड'लेण्डआव जोंनि थुक्राझारावनो चिराङाव जों गेलेगोन। ओमफ्राय बिनि डेटआ नेक्स्ट उइक लादोंमोन खिन्थु एसे उसुबिदा दङ जोंनाहाय दुरान काप जाबाय थायैखाय जोङो बेखौ एसे फासयनानै गेलेसिगोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RMB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों।
बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।